खुलुमबाय आं दिनै जेएसपी एडभाइस 365 चेनेलजों नोंथांमोननो मोननैसो पॉइंटखौ लानानै बे कन्टेन्टआव आं सुंदबै सावरायनो नाजानाय जादों। जेब्ला सासे मानसिया जिउआव हारसिं जायो आरो जिउआव हारसिं जायोब्ला सासे मानसिया माबादि गियान आरो माबादि दुखु खस्थजों सहायनायनि इयुनाव गावखौ राफोद खालामनो हायो आरो बेफोरखौ नोजोरथि होनानै आं बे कन्टेन्टआव सावरायनो नाजानाय जादों। जिउआव गाज्रि समफ्रा मानसिनो गोबां सोलोंथाइ होनो हायो। बेनिखायनो इंराजियाव बुंदों एक्सिडेन्ट मेक ए मैन पारफेक्ट। थामहिनबा एक्सिडेन्ट एबा जाब्रबथाया मानसिखौ नंगुबै जानो रियेलिटियाव फैनो माखासे गियानखौ होयो। थिग बिदिनो गाज्रि थासारिफ्रा मानसिनो जिउआव गोबां सोलोंथाइ होनो हायो। जेरै सेथियावनो हारसिङै थानो सोलोंथाइ होयो, नैथियाव गोहोगोरा जानो होयो, थामथियाव जिउआव जुजिनो होयो, ब्रैथियाव रांखावरिया मा बेसाद बेखौ बुजिनो फोरोङो आरो बाथियाव थासारिजों गोरोबनानै खामानि मावनो थाखाय गियान होयो आरो दथियाव जिउआव गोसो हमथानानै थानो फोरोङो। दा बेनिखायनो जिउआव गाज्रि समफ्रा मानसिनो गोबां सोलोंथाइ होनो हायो। जेरै हारसिङै थानो, नों जिउआव जुदि रावनिफ्रायबो मदद हेफाजाब मोनाब्ला नों जिउआव गावखौ एस्टाब्लिश खालामनो थाखाय माखासे गोहो जथायनो गोनां जायो आरो जायखौ नों दा थासारियाव मावनो हायाखै बेफोरखौ मावनो थाखाय हारसिङै थानानै माखासे आइडियाफोरखौ लानो गोनां जायो। बेनिखायनो हारसिंथि दुखुथिया जिउआ गाज्रि थासारिजों जेब्ला सासे मानसिया बुसोम जायो अब्ला बे मानसिया लोगो दिगोनिफ्राय जानथायाव थानो हारसिङै बेफोरनिफ्राय माबोरै रैखाथि मोननो हायो बेखौ लानानै माखासे आइडियाखौ दिहुननाय जायो। बेनिखायनो गाज्रि थासारिया जिउआव फैनायनि उनाव मानसिया रियेलाइज जायो। रियेलाइज जानायनि उनाव मानसिया बैफोरनिफ्राय माबोरै रैखाथि मोननो हागोन बेखौ नोजोर बोनानै हारसिङै थानानै माखासे आइडियाफोरखौ लानो गोनां जायो। हारसिङै थानानै माखासे आइडियाफोरखौ लानायनि उनाव बियो नैथियाव गोहोगोरा जानो फोरोङो। हारसिं नाथाय थेवबो गाव हारसिंनो काफि गोबां। बेनिखायनो हारसिङै थानायनि इयुनाव माखासे आइडियाफोरखौ मोननायनि उनाव बे गावनि गोमानाय माखासे गोहोफोरखौ बुथुमना लाफिननो हायो। बेनिखायनो बियो बैफोर गाव फैलुर जानायनि माखासे बिजाउनफोरखौ फरायथौनायनि जोहै संदाननायनि जोहै मोननो हायो। मोननायनि उनाव बियो बेफोर गोहोखौ जथायफिननानै गावखौ माबोरै राफोद खालामनो हायो बेखौ नोजोरथि बोनानै बियो फिन गावनि जुजिनायनि दावहा फोथाराव ओंखारफिनो आरो गावनि थांखियाव सहैथानो बियो नारा नाथा नाजायो एबा देरहासार जानो हास्थायो। बेनि उनाव बै गाज्रि थासारि जिउआव सफैनो आगोलाव जेब्ला सासे मानसिनि आखायाव गोबां थाखा फैसा थायो बा गैयाब्लाबो खायसेखौ अननायाव एबा सोरनोबा दाहार रिन हरनानै जेब्ला मानसिया बैफोर रांफोरखौ जथायफिननो हाया, खोमाना लानो गोनां जायो, अब्ला बे मानसिया गावनि गोलोमदै होनानै जेसेबां रांखावरि आरजिदोंमोन बेफोरखौ मोनफिननो हाया जायो। जाउनाव बियो दुखुदों, एफाबां मानि थाखा फैसाखौ आङो मिस इउटिलाइज खालामबाय, आं बेफोर थाखाफोरखौ माबोरै मोनफिनबावगोन आरो बेफोर थाखाखौ जथायनो थाखाय आङो गोदान लामा लाफिननांसिगोन आरो रांखावरिया मा बेसाद आरो रांखावरिखौ गाव माबोरै जथायदोंमोन, माबोरै मोनदोंमोन, माबोरै खस्थ' खालामनानै बेफोर रांखौ आरजिदोंमोन आरो बेफोर राङा माबोरै फैलुर जालांखौ
मिसइउटिलाइज खालामजाखो बेफोरखौ लानानै बियो दुखुआव फैयो आरो उनाव बे रांनि बेसेनखौ बियो बुजिनो बैफोर गाज्रि थासारिफ्रा बेनो सोलोंथाइ होयो आरो बियो बेबादिनो थाखा फैसाखौ उन बुब्लियाव मोजां रोखोमै बाहायनानै गावखौ एबा गावनि न'खरखौ गावनि संसारखौ सामलायलांनायाव बियो बाहायनो नाजायो आरो जोबथा बुब्लियाव बियो रांखान्थिनि बेसेनखौ बुजिनो हानाय जायो। आरो मा होनदों बाथियाव थासारिजों गोरोबना सोलिनो फोरोङो। जेब्ला सासे मानसिया संसारनि दावहाथिलियाव ओंखारनायनि उनाव माखासे सुबुंफोरजों नेवसि जानायनि उनाव खहा खालामजानायनि उनाव सोबख' जानायनि उनाव मा जायो बियो बै गाज्रि थासारिजों बैफोर थासारिफोरजों माबोरै गोरोबना सोलिनो हागोन बेखौ बियो सोलोङो आरो जिखि जाया बुब्लियावनो बियो बैफोर थासारिजों गोरोबनानै गावनि जिउ थासान्दियाव बियो गोरोबनानै सोलिलांनो नाजायो आरो सेथि नैथि थामथि बुब्लियाव जालांनाय जि जाथाय बेफोरखौ बावगारलांनानै बियो थासारिफोरजों गोरोबनानै थानो बियो गोदान मोनसे गियान लायो आरो जिउआव मा खालामो गोसो हमथानानै थानो फोरोङो। दा जों बुजिबाय मानसिनि जिउआव जेब्ला गाज्रि थासारिया सफैयो अब्ला बियो लोरबां जायो। लोरबां जायोब्ला सोरगिदिं बिथिङावनो जौगानायनि लामाया थाबथानानै थायो। बेनिखायनो बै लोरबां सुबुंफ्रा एबा फैलार जानाय सुबुंफ्रा जिउआव हारसिङै थानानै माखासे आइडियाफोरखौ लानानै फिन जिउखौ दाफामफिननो नाजायो आरो बिदिनो गावनि गोहो बोलोखौ जथायनानै गोख्रों जानो थाखाय गावखौ फोरोङो आरो जिउआव जुजिनानै माब्रै मानसिया थांना थानो हायो आरो रांखावरिफोरखौ जों माब्रै मिसइउटिलाइज खालामाबासिनो मोजाङै बे रांखान्थिनि बेसेनखौ बुजिनो नाजायो आरो गोबां थासारिजों गोरोबनानै मानसिया माब्रै थांनानै थानो हायो बेफोरखौ मोननो हायो। थिग बिदिनो जिउआव नोङो गोसो हमथानानै थायोब्ला नों जिउआव सुखुखौबो मोननो हायो। दा बेनिखायनो गाज्रि थासारिफ्रा जोंनो गोबां सोलोंथाइ होयो। मानसिनि जिउआव गाज्रि थासारिफ्रा फैनायनि खोब गोनांथि दं। मानोना जेब्ला मानसिनि जिउआव खैदां खैफोद दुखु दाहा आंखाल आरो बायदि बिथिङाव लोरबांथि जाया अब्ला बे मानसिया नंगुबै गियानखौ मोननो हाया जायो। बेनिखायनो मानसिनि जिउआव दुखु खस्थ'आ फैनायनिबो खोब गोनांथि दं। बेनिखायनो जोङो सावरायबोनाय कन्टेन्टनि जोङो जिउआव हारसिं जायोब्ला गावखौ माबोरै सामलायनानै जों गावखौ एस्टाब्लिश खालामनो हायो आरो बायदि सोरगिदिं बिथिं थासारिजों माबोरै खाब जानानै जोङो सोलिलांनो हायो बेफोरखौ जों मोनदांनो हायो आरो जोबथा बुब्लियाव बैफोर थासारिजों जुजिनानै नोङो माबोरै गोसो हमथानानै जिउ दावहाथिलियाव बारसोमनानै गावनि जिउ गावनि न'खर गावनि संसार आरो समाजजों माबोरै एडजास्ट जानानै एबा बै समाजनि माखासे खांखुवा आखुनि एबा गाज्रि आखुनि सुबुंफोरखौ सिनायनानै नों बेफोरजों जुजिनानै बेफोरजों खाब जानानै थासारिजों लोगोसे सोलिलांनानै जों जिउखौ फिन गोग्गो थासारियाव लाबोफिननानै जिउ दानो हायो। बेनिखायनो जिउआव हारसिं जायोब्लाबो नोङो मालाबाबो फावसायनो नाङा। हारसिङै थानानै नों माखासे खोथाफोरखौ मोजाङै साननो हायो आरो नों जिउआव मानो बैफोर थासारिजों माबोरै मोगा मोगि जानानै फैलुर जाखो आरो बैफोर रांखावरिया माबोरै लुजार जाखो आरो नों दिनैनि थासारियाव गोसो हमथानानै थासारिजों माबोरै गोरोबनो गोनां जादों बेफोरखौ बैफोर गाज्रि थासारिफ्रा नोंनो मोनफा मोनफा लेसन हिसाबै होफैयो आरो जोबथा बुब्लियाव नोंथांखौ सासे राफोद सुबुं आरो पारफेक्ट मेन हिसाबै समाजाव गायसननो थाखाय नोंथांनो माखासे गियानसो होयो। नाथाय नोंथाङा जेब्लासिम जिउ थागोन अब्लासिमहालागै नोंथाङा गावखौनो दुखुथिया होननानै साननो नाङा। जेब्लासिम नोंथांनि आखाइ आथिं आरो बिबेक आरो सोलेरनि गासै अंगफ्रा मोजाङै थागोन अब्लासिमहालागै नोङो बे संसाराव
नों बेफोर गियानफोरखौ बाहायनानै नों बेफोर अंगनि जोहै गावखौ गायसननो हानायनि लामाया दं। बेनिखायनो जोङो हारसिं जाबाय, आंखौ रावबो मदद खालामला, आंखौ रावबो सैला, बिदि होननानै नोङो डिप्रेसनजों गाग्लोबजानानै नों गावखौनो जुदि फोथैना लायोब्ला बे नोंथांनि खहा जागोन। मानोना मानसिनि जिउआव जाफुंसारनायखौ मोननो थाखाय माखासे दुखु खस्थ'खौ सहायग्रोनो गोनां जायो। बेनिखायनो नों दुखु दगाजों बुग्लेम जानानै नों मालाबाबो गोग्लैना थानो नाङा। नोंथाङा गोग्लैनानै थाबाय थायोब्ला नों जिउआव जाफुंसारनायखौ मोननो हानाय नङा। मानोना सोरबा सुबुङा जौ फेनानै जा बा मोजां बुब्लियावनो जा, बे जुदि माबा मोनसे थासारियाव गादलिनानै गोग्लैयोब्ला लामा दखाफ्राव, बियो मालाबाबो उन्दुनानै थाबाय थाया। बै थासारिनिफ्राय गावखौ माब्रै दैखोफिननो हायो बेखौ जुजिनानै बियो फिन सिखांनानै थाबायफिननो बा थांखियाव सहैफिननो नाजायो। बेबादिनो जोंबो जोंनि जिउनि मोजां थासारिफोरसिम जों सहैथानो थाखाय जोंबो जोंनि गोग्लैसोनायनिफ्राय फिन नों खर' दैखांनानै नों खामानि मावनो गोनां जागोन। अब्लानो नोङो नोंनि डेस्टिनेसनाव सहैनो हागोन। मानोना आथिखालनि मुगायाव गावखौ गायसननाया एफाबां गोरलै नङा। नोंथांनि मोजांखौ सोरबा गाज्रि सुबुङा सैया, आरो मानोना समाजाव मोजांनिख्रुइ गाज्रि सुबुंनि बिसानानो बांसिन। बेनिखायनो मोजां मानसिया आथिखालनि समाजाव थांना थानाया अरनि आनजाद बादि। बेनिखायनो नों बे अरनि आनजादखौ उथ्रिसारनो नांगौब्ला नों अरनि खामनायखौ गिनानै थायोब्ला नों जानाय नङा। नों बे अरखौ नों माब्रै खोमोरनो हायो बेखौ नोजोरथि बोनांगोन। खोथायावनो दङ, नोंनो नोंनि थाखाय आनान गसाय आरो नोंनो नोंनि देहा सोलेराव नांनाय एबा अरखौ नोंनो होखोमोर फैनांगोन। मानोना आथिखालनि मुगायाव नोंथांखौ खैफोदाव गोलैदों होननानै गोदोनि बुब्लिफोरनि बायदि मानसिफ्रा थोंजोङै नोंखौ खैफोदाव मदद होनो थाखाय फैया। बिसोरो खैफोद समाव नोंथांनि लोरबां बुब्लिफोरखौ लानानै गोबां सावरायसोमगोन, गोबां मिनिगोन, रंजागोन। बिदि बुब्लिनिखौ लानानै बिसोरो नोंथांनि सायाव मजा लागोन। बेखौसो जों नुनो मोनो। मानोना आथिखालनि मुगायाव मोजां मानसिनि सुबुं अनजिमाया खमायबोनो हमबाय, आरो आथिखालाव मोजां मानसि सुबुङा गाज्रि मानसिनि फिनजारियाव गोग्लैनानै दिनै खोब दुखु दाहा सहायनानै थांनानै थानो गोनां जायो। दा बेफोरनिफ्राय नों बारग'नांगौ जायोब्ला नों माखासे आइडियाफोरखौ लानानै जिउ दानो रोङाब्ला बे आथिखालनि रिमोनला बुहुमाव जिउ जोबथासिम मोजां रोखोमै संसार जालांनो हानाया खोब साननो गोनां जानानै फैगासिनो दङ। दा बेफोरनिफ्राय जोङो सांग्रां जानानै सोलिनो रोंनांगोन। आं भिडिअखौ बांद्राय गोलाव खालामनो सानला। भिडिअखौ आङो बेखिनियावनो फोजोबनो नाजानाय जाबाय। लोगोसेयावनो जायफ्रा गोदान बिथांमोना आंनि फेसबुक पेज आरो इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब आरो फेसबुक पेजखौ फल' खालामना ला, जाहाथे आंनि लेटेस्ट भिडिअफ्रा नोंथांनि खाथियाव सहैनो हायो आरो नोंथाङा आंनि भिडिअनि जोहै माखासे कन्टेन्टनि खोथाफोरखौ मिथिनो हायो। लोगोसेयावनो नोंथांमोना बे भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक आरो शेयार खालामना हो, जाहाथे बे भिडिअनि गासै खोथाफोरखौ बांसान्द्राय बर' रायजोफ्रा मिथिनो हायो। एसेनोसै, गोजोन्थों, खुलुमबाय। जै बर' हारिनि, जै बर' हारिनि।